माइखौ जाबालाय बोरै खैफोद जानांगौ जेनेबा हासार होनाय माइखौ जाबाब्रा नों हासार होनाय माइखौ दुनियायावनो जानानै थांना दं बे दुनिया मा जागासिनो दं खोन्थालाय मारना तो एक दिन है नै बेखौथ' आं बुंदों जेनेबा ना हासार गोनांखौ जा जेनेबा दा नों हासार गोनांखौ होनदों ओमफ्राय नोंसिनाथ' हासार गैया नोंसिना हासार गैयै गोथावसिन जाना जाया बा हासार गैयि माने ओरैबायदिब्रा हासार गोनांनिफ्राय समाज गैया हासार गैयै गोथावसो जायो बेखौ होनदोंबा आङो गोथावसिन जानानै मा जानो नांगौ गोथावखौ खमखौनो जाथों थेवबाबो माने माइ गोबां मोननायखौ नायो आरो दानि जुगाव गोदोनि जुगाव हासार बायदिसिना गैयामोन नाग्रि आइजं माइ माइसालि माइ 10 बिगा 20 बिगाबाबो बोसोर थाङामोन माइया दायो बिगासे माइयानो बोसोर गिदिङो मानो गैया रावबो गैयाबाथाय नायग्राफोराबो कमेन्टबो खालामा माथो बोरै जाखो हेलौ लोगोफोर सोर सोर दङ फैदो लोगोफोर खोमसिन नामाब्रा फैदो गैया माथो माबोरै स्ल' जाखो रावबो गैया माथो बोरै जाखो थाबथाला जोब्बाय नामा कमेन्ट मोनसेबो गैया बाइक साखावग्रा सेंग्राफोरखौ साखा थिखांदो हनै नों मा बुंनो सानो दायो आं मोनै जासो थायोबा आं सोरबागोन ब्रायखो हा सासेबाबो गेरेन्टि ओइ नै सारना फैबाय हेलौ लाइक एन्ड थेंक इउ सो माच हाय सरुना सबसे पहले आप आ गया बहुत अच्छा लगा 5 मिनट हो गया अभी तक कोई नहीं आया लेकिन आप आ गया थैंक यू मैं तो भैया को डर गया भैया को डर गया ना डरना मत जैसा शक्कर है ऐसा नहीं हूं मैं दिल बहुत साफ है बहुत क्लीन है मेरा दिल दिङा सार हेलौ दारना हेलौ हेलौ दिङा ओमफ्राय जुदावा माने हेलौ ब्र होनदों दिङा लाइक डान थेंक इउ स' माच दिङाया माने जोबोद गोबाव जाबायमोन अके थेंक इउ स' माच जोमाव ओमफ्राय सानजि बसुआ हेलौ सानजि हरदोब्रा दे सुपार थेंक्स हरदो ओमफ्राय सारुनानै बोला फेस तो देख ले देखे देखा आदसा देखो मेरा फेस विलन की तरह है ओमफ्राय सानजिया मादो मालाय साबानो मन' जाबाय नामदारना ओमफ्राय सारुनाया मा हास्राय दिङाया मा होनदों कहा चला गया सारजि होनदों आरोना ऐसा ही मतलब इवनिंग का थोड़ा घूम रहा हूँ मतलब वॉकिंग कर रहा है ओमफ्राय जोंना जुदाव मा होनखो ओइ ब्र मा दानखो कमेन्टखौ लाइट तो डाउन करना हायरदा नै लोगोफोर घूम रहा है हाँ घूम रहा है ओमफ्राय गाँव के गली में दिङा ब्र एसे सुपार थेंक्स हरदो ओमफ्राय आंखौबो सापर्ट खालामदो दे एसे होनदों प्रिति बसु सानजि नोंखौ आं सापर्ट खालामखायो माथो नोंनि भिडिअ नायखायो आङो सानजि दे हरदोब्रा हरदो माबाफोर सुपार थेंक्सफोर हरदो अननानै संसार बा आदा सनजया होनना बुंदों संसार नोंनि सिनायोनो नै संसार तुमको मैं एक दिन ऐसा मारूंगा ना दे संसार ब्र सुपार थेंक्स हरदोब्रा ओमफ्राय मा होनदों बे सनजितआ फैनो हागौ नों मानो फैनो हाया दाख्लै फैनानै थांखाबाय नो ओइ फैबाबो बिराद बैमानि इयो आंनाव हाबफैया आंखौ लोगो हमा ओमफ्राय जोंना मा होनदों प्रिति आंजों फ्रेन्ड जादों प्रिति नै जोंना जोदावजों लोगो जानांगौनो संसारा मा होनदों बाजै पार्टि बाजै प्रिति मा खबर होनदों प्रिति होनदों आंना फन पे गैया आदसा ओमफ्राय QEY हेलौ दिङाया मा होनो सापर्ट ब्र सापर्ट दिङा ब्र खालामगोन टेनसन ला नङा जोदावा मा होनदों प्रितिया मा होनो जोदाव लोगोखा माथो आं नामदों संसारा मा होनदों
आपको आशा गुस्सा मरेना संजय भाई ने मा खोथा नै नोंखौ क्या बोल रहे? आपको ऐसा गुस्सा गुस्सा मरेगा ना, गुस्सा मारेगा मेरे को कहाँ पर? चेहरे पर या मोजां संसार नांदों आरोना ओमफ्राय प्रितिया संसारा मा होनदों माला फैलायखो आदा सन्जय मोनानाव दादा होनदों मैया फैदों आं मैया फैदों ओमफ्राय जोंना दिङाया मा होनदों बरिया भिउस नांदों आरोना नै लोगोफोर भिउसफोरखौ नायनोबा नै वाव नै भिडिअ ब्लगसो खालामनो नागिरदोंमोन आं नै मायबारि गोजा नै वाव हिट माथो मा बुंनो नागिरखो दे मोसालाय मा सल'खौ मोसानांगौ? हम दिल की धड़कन में वो तो आंसू बहाएगा यार। अगर कुछ गाना होता ना मैं सचमुच डांस करता। आदा हिरो खान आरो दिङा थेंक इउ सो माच दिङा ब्र ओमफ्राय जोंना संसारा मा होनदों आं दाखालि बावै थांदोंमोन आदा सन्जय आनै मोनाव लाबोगुरियाव लाबदांगुरियावल' थांलाय नोङो लाबदांगुरियावल'। दितिया मोनदों आंखौ 800 जालामना हरलाय सोरबा दाना खालामो बियो आखाइ सिफायगोन नै एबार नाय होनना बुङो बेखौ खालाम केमेराया दे आखाइ सिफायगोन दे आखाइ सिफायनाय आखाइखौ बोरै सिफायगोन दे आखाइ सिफायनाय मोसादो आखाइ सिफायनाय माने नै उनखैजा नायनो ना सिगांखैजा नायनो सिगांखै नायग्रोसै दे सिगांखैजा ओरैहाय आरो उनखैजा नाय डान्स मास्टारा नोंलाय आरो नै दे थिग दंलै थेंक इउ स माच खोन्थानायनि थाखाय आरो नै बेखौबो फिदिंनो हागौ आं दे ओरैबायदि फिदिङो ओमफ्राय जोंना संसार मोना मिनिजोब्बाय प्रिति थेंक इउ स माच सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स माच नाइस डान्स बरिया नावदों सारनाया ओमफ्राय दिङाया मा होनदों बा नाइस सार नावदों थेंक इउ स माच दिङा ब्र ओमफ्राय संसारा मा होनदों आं आमफौनो बिलाइ मुथा खादों र' होनदों अके एम्फौनो बिलाइ मुथा खादों संसारा एम्फौ लादोंनो दे बेफोरबायदि जानांगौ ओमफ्राय थेंक इउ स माच संसार ब्र गुगोल पे फन पे दंब्ला 20 थाखासो हरदोब्रा आंनो माबा बारा नाङा आंबो सापर्ट खालामफिनगोन 50 देनां थाखा हरबानो जायो 50 थाखा हरबाबो जागोन दे 20 थाखाथ' दानि जुगाव सोलिलाना सुपार थेंक्स हरदोब्रा दे सोरनाव दङ लोगोफोर रावबो गैया नामाब्रा मा जाजोबखो लोगोफोर कमेन्ट खालामदो दे कमेन्ट थाबथागोन ना माखो बिराद बरिया माथो माइबारि ने बिदिजों लामायाव आं बिराद मोजां मोनो मिथियोना दा भिडिअ बानायगोन र' बिफां फांसेबो गैया नालाय बिराद क्लिन नुयोने बिराद क्लिन नुयो ओजोंहाय बे माइ ओमफ्राय जोंना प्रितिया मा होनखो बिशालनाबो मनसा जासिगोन दां ना मिथिया दे जाबायना जासिगोनथाय मिथिया आं खोबा ओमफ्राय सारनाया मा होनदों बिजि हो वाइट अके सारना अके संसारा मा होनदों एतना लंबा बोलो अच्छा नहीं लगा संजय भाई गुना जैसा लगा ना क्या बोल रहा है कौन क्या बोल रहा है संसार इतना लंबा बाल को अच्छा नहीं लगा संजय भाई गुना जैसा लगा क्या है लगने दो कैसे भी लेकिन मेरे को अच्छा लगता है समझता है क्या ये खुद का पसंद की है अपन का स्टाइल अपन का क्या गुंडा बनेगा रे तू
जोमैनि सिङाव दै जोमैनि सिङाव दै नै दैनि सिङाव जोमै वाव बिसा बरियालै भिउस माइबारियाव नोंबो माबायाव फेसबुकआव लाइभ होनांगौब्रा होगोन बेयाव आगारलाबाय थाग्रा जादों नों ससेयावबो न'आव थांग्रोनि आं रे अके प्रिति न'आव थांगोन दे अके ओइला फाग्ला ना जेनेबा आरो भिडिअस खानाया फाग्लासो ना इयो हा थ' गरम माथो खानाया रे आरो ना दं माथो दैयालाय थानाय ना माने इसोरनि आगारो नामा आगारो जों आयंनि फिसालाब्रा ना आगारो ना बेलेगनोसो बन्द' आओ मेरा पास मामा ठाकुर जैसा मामा ठाकुर जैसा लग रहा है तो अच्छी बात है ना करूंगा थाख्ला नामदोंलै आर्मि फैदों बुंग्रोसिगोन नै लोगोफोर आर्मि नायबा गरम मोनबाबो गुदाम खेवनो मोनबाय पारमिसन दं नोंहा बिराद गेदेरना आर्मि पारमिसन मोनजोबो इयो मोजां खाथियाव आं माथो होगोन ना अबाव थांना फैगोन नों गोजोनहाय इन्डियान आर्मि बायदि नालाय आर्मि दुब्लि नेग्रा आर्मि आयं दैयाव दै सिङाव ओरै सोमब्र नाखौ थिखां नाखौ नुजोबो होनबानिया मबाइलखौ दै सिङाव सोमदो ओरै थिखांबारा नाखौ नुजोबो जोदाव मा होनो दिङा आंनिखौबो साब खालामदो नोंसोरनिखौबो साब खालामगोन आं नावदों एभ्रिवान गाइस सोर सोर दङ नै जोंना जोदावखौबो साफा खालामदो जोदाव गब्लांखौबो साफा खालामदो सोर सोर दङ जोदाव ब्र हेलौ जोदाव ब्र मा खालामबाय दंब्रा खोन्थादो दे ब्र मा खालामबाय दङ ओमफ्राय संसार ब्र मा खालामबाय दङ अनादानो अके थेंक इउ सो माच संसार ओमफ्राय संसार गुगोल पे ओरै दंब्ला हरदो दे सुपार हरना होदोब्रा दे सुपार थेंक्स सोर सोरना गुगोल पे फन पे पेटिएम एटिएम कार्ड दङ दे हरना होदोब्रा लोगोफोर सापर्ट खालामदो सुपार थेंक्स हरना होदो दे सुपार थेंक्स नै माइ बारिया जा समायना नै माइ बारिया जा समायनाखा नै लामा ना नै माइ बारिखौ नाय बे माइ बारिया आंनि जानाय मोनब्लाना फिजोबगौमोनलां माने गोरिब सासेबो थानाय नङामोन बेखिनि हाया आंनि जानाय मोनब्ला देनजारनो नै बयनोबो होगौमोन आरो वाव मा होनना बुंदों जोंना गागोन बालु लाबो होनना बुंदों जागोन बालु लाबो होनना बुंदों आरो ना अनेक गासो लिरदों गागोन फल' लाबो बै मोनसेखिनाथ' लामाया मोजां माबासो दंफां लाइफां दं ने बैखिना सोमलिखौ नुदों ना सोमलि सिंनि हा माखाया जानि गोजा नोंहा एखे लामाया दंफां लाइफां दंना मोनसे लामाया हाइरडआलै हाइरड लामायालै बेखौनोथ' बुंबायना आङो सोमलिफां गैयानो आरो बेफोरनो आरो हाइरड लामाया बेनो मेन ट्राकार जाग्राया बिदि लामायाब्रा बै जोंहानि न'नि सानजानि लामाया बेनो ओइ गोदान न' लुनाया जों एखेबो लान्दांसो माने एलाय इनिफ्राय मुसलमान गोजा इफोरो एसेबां नुदों मुसलमान बेखायनो बे मुसलमाननि ओइ साइडआवसो दा लामाया अबेजोंसो होमबालाय मुसलमान गामिजों गेजेरजों बेखौनो होनदों आङो बेखायनोथ' नै अनामिका फैबाय मा होनना बुंखो मा कमेन्ट हरखो आं कमेन्टखौ थालांजोब्बाय दै जिखुनु बावबाय आं दिङा आंनिखौ लाइक दान थेंक इउ सो माच नै आंहा दासो होदों माथो मानसिया ओइ मैसो नै मानसिफोरा जोङो दङ नै जायगा नाय नै अनामिका जायगा नाय होमबा नै अनामिका नै जोहोलावनि जायगा नाय नै गामिया इनो जोहोलावनि गामिया इनो नै नुहुरनाय गामियानो
जोहोलावनि गामि नै मा गामि दे एसे खोन्थाना होदो र' जै मैसो होनदो आरोना आं दायो रियेल बुंनोसै अ जोंहा सनजित फंबायाबो दङ उम फेसबुकाव गोबां मानसिजों आं किसुजों रायलायो आरो हिन्जावानो जा हौवायानो जा बा हिन्जावफोरजों रायलायो बे गामि सोंलायलायो बै हिन्जाव बा सिख्लायानो जा बिसोरबो गामिखौ खोथाहरो बे आंनिखौ सोंफिनबा आं खोथाहरो उन्दु गामि होननानै अब्ला बै सोंग्राफोरा आंखौ रायहरो गामिया खि उन्दु गामि थायो नामा होनना आंखौ खोब रायहरो आरो बे दा आरो गामियानो उन्दु गामिबा आं उन्दु गामि होनना खोथाखागोन नङा होमबा जा अनामिकाया बे मिथिखाबाय जोंनि गामिखौ उन्दु गामि होननानै आं सिगां खोथाहरखादों बेनो जोंनि गामिनि मुङा उन्दु गामि आनसलिका गबर्धना पस्टआ जाहैबाय निमुवा थेंक इउ स' माच खोन्थानायनि थाखाय जोंना आरो दा नै ओरै नुहुरनाय गामिया नलपरा ओरै गामिया नलपा ओमफ्राय नै जोंना माबाया अनना मोजांथ' जोहोलाव आगै होनामोन आरोना ओमफ्राय आदसा थेंक इउ जोंना माबाया मा नामनो संसारा मा होनदों अन आदा होदों ओमफ्राय आब' आना संसाराबो मिथिगौ जोंनि गामिखौ उन्दु गामि होननानै आब' आना मा खबर होनदों आंना आब' आनामिका मा खबर होनदों संसारा होनदों ओमफ्राय जोंना माबाया अनामिका मा होनदों बिउटिफुल भिलेज जोहोलाव आगै होनना बुंदों आरोना थेंक इउ नामाथ' नोंना जोहोलाव जाबायलै थेंक इउ जोहोलावमोननि हाखौ खोन्थादोब्रा जोहोलाव हाखौ खोन्थालाय अ जोंहानो ओरैनो सिगाङावसो ने जोहोलावमोननि माइखौ नायगोन र' दा नायनोसै ससे थांबावबानो मोनसिगोन कारेन्टआ पें माइआ इखै आरो दैया ओरै जमा जाफैदों ना दैया इजराव जायाखै एसे बारा फख्रिसोमोन गोदो जायाखै फख्रिसोमोन फबै दा माबा जाबाय ओमफ्राय जोंना उन्दु गामिया जोंनिथिंबो दङ सोर होनदो अनामिकाया होनदों अ ओमफ्राय संसारा मा होनखो जि साइस नुदों लामाखौ सनजया दा नामदों आरोना थेंक इउ जोहोलाव माबाया बेयो संसारखौ नों बोरै बोरै सिनायो संसारखौ बेबायदिनो सिनायलायदों फेसबुकनिफ्राय सिनायदों औ मबाइल नाम्बारबो लाबाय रायलायलायबाय नाथाय आंबो एसे लोगो हमफायालै लोगो हमफाया लाबदांगुरि आरो उन्दु गामि बेसे गोजान खाथिथार थेवबो फैया लोगो हमनो फैयोगा आं रागा जायो ओमफ्राय संसारा आगै मोजां नांदों संसारा माने रागो जादों आदा आंखौ थांनो लोगो मोनखाया ना होननांदों आरोना थांबाबो लोगो मोना आरो माथो नोंखौ फैबा मानो लोगो मोना जानो जोंहानि माइखौ खिथिदो जोंहानि माइखौ माखाया नुनायानो नेग्राया इसोरनो नायनो फैदों जोंहानि नालाय इसोरो नायनो फैदों बेरायनि र' नोंलाय माबोरै दं संसारा आगै होनना बुंदों ओमफ्राय संसारा मा होनदों नोंसो लोगो मोनफैया आरो जोंहा बिदि गारियानो दोनलाङा बा होनना बुंदों गारिया दोनलाङानो माथो ओमफ्राय आदसा दे नोंखौ गारिया बोरै दोनफैखो नोंखौ गारिया दिनै संसारनि कमेन्टखौ फरायलायगोनसै मा होनदों नोंसो लोगो हमफैया आरो जोंहा बिदा बा दारियानो दोनलाङाबा दोनलांलायनांगौ नोंखौ सोर दोनफैनाय हारसिं फैदां हारसिं फैदों ओइ जे देखो अकेले आया है वो और बोलता है कोई तुमको छोड़ के नहीं जाता है अरे ओमफ्राय मोजां आब' होनदों ओमफ्राय संसारा मा होनदों बिदा दारियानो दोनलाङाबा होनना आरो होनबावबाय दे नेक्स्ट टाइम फैबादो नों फन खालाम सिख्रा बाजि बायदि साबना लायगोन आं नोंखौ नै इनिफ्राय गामिया मोजां नंलालाय आरोना इनिफ्राय फसायला आं लामाखौ फसायला माने नैखि माइ गैयाना बेखौ फसायलालाय आरोना इनिफ्राय आङो माइआ दङ खिन्थु दै जाखांनो हायाखै दैया गिदिर नालाय दैया ओमफ्राय दैया गुदुं जाबा माइया थैयालै होमबाबो दंफांफोरा थैया थैनायालाय बेनो ना माखाया देनां रानबाथाय सेस हमजालायगोन ना ट्रेक्टरानोथ' लामा गाज्रि खालामोब्रा फिस माखा सिफायजोबो एफा मानसि इदिखौ सोनानो लामायानो गैयाना एसे सोग्रा जानांगौ आरोना बिदि मोजां समावनाव सोनांगौ
ओइ फोरोंसो जायो फोरबो लाबोनांगौ दङ माथो मावा दं रे बिरादनो सनजित जों हाखाया सनजित जाखाया सैमा आथिंजों नामदारना अनामिकाया ओमफ्राय संसारावनो थांबावनो बे साननैसोआवनो थांबावगोन बे साननैसोआवनो स्किट हैनो आयो स्किट हैनो दं कालपानियाव होनदारना गोसोम दैयाव अनामिकाया मानो कमेन्ट दानबाय कमेन्टआ मानो अन हरदों बिदिखौ ब्लु होना होनांगौलै नाबा माबा जायो सोर बे गामिनि दा ने सोर बे गामिनि दा ब्लु होबाय सिगांनि साखाखौ थिखांनांगौब्रा थिखांनाय गासिबो थिखां मा खालामनांलाय बेलाय मोजां खोनादों थिखांग्राफोरखौ हमना खोमायाव हमनासो साफेना हरो आं मिथिखागौ आंखौ दानना होनदो होननानै रायनाबो थायो ओमफ्राय आंखौ बिदा साखारआनो लोगो हमनो सोलाबासै आं थांब्रबदोंसोनो साखारा लोगो हमनो सोलाबाखैनो गाव थांब्रबदोंनो नोंनाव फैब्रबनाय सोंलाय नैखौ मोजाङै संसार समखौनो बिदा साखारआनो लोगो हमनो सोलाबासै आं थांब्रबदोंसो औ दे जेनेबा बेयो लोगो हमनो सोलाबाखैनो ओमफ्राय गाव थांब्रबदों ओमफ्राय नोंनाव फैब्रबनो हायो ओंखायनोथ' होनदो अके नो प्रब्लेम ओमफ्राय जोंना दे जेबो नङा संसार ओरैनोसो होनदोंलै बेखौनो दुखुमोन नामा ओमफ्राय जोंना सापर्ट होनना बुंदों प्लिज सनजितखौ सापर्ट होनदों गैयालै अनामिका रावबो सापर्ट खालामग्रा गैया माथो मा बुंनो सापर्ट खालामग्रा गैया दिल मेरे ना बै जराव लांदां माने ने बबेसिम लांदां इयो बिराद बुरजा जायो बेरायनो ओइ बे लामाया जाबानो थांनो हागौ खिन्थु जों फैयानो बे लामाया जाबा ने मानो जायाखै बे लामायालाय दाबो फैसा जाना दं मावबासो जागोन दा मावाबालाय बोरै जानो बानायनानै आगारावलै नों भिडिअखौबो अन्थिगो समाज सारकार खन्थाइगिरिखौ सिनायो ना आदा सनजय नों सारकार खन्थाइगिरिखौ सिनायोना नों सोंदों सरकार खन्थाइ सिनायो ना आदा सनजय अबिनि ओमफ्राय आदा निर्मलखौ हेल' मिस्टार जोंदों आं लोगोबो मोनफेराखै बेनो आदसा उत्तमा दहाय हरदोंमोन आंल' नामा फार्स्ट पेमेन्टआ आंनो दखाना बायना हरनांगोन नों हा सनजित फार्स्ट पेमेन्ट ना माने दख'नासो नांगौ होनबा जों गाबोन थांनो दे हागौ हरगोन दे सापर्ट खालामग्रोलाय सापर्टल' बारा दिन गैला दे थाबनो आरो सप्तासेनि गेजेराव जानांगोन नोंहा सप्तासेनि गेजेराव जायाबाथाय गैला आरोना ओमफ्राय राहुल बसुमतारी आदा आंबो फैबाय ब्र अके थेंक इउ स' माच ब्र आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच राहुल मस्ट वेलकाम नै प्लेसआ थांगासिनो बेरायदों आरोना नै बेनिफ्राय जोंना राहुल ब्र राहुल बसुमतारी मा होनो फनपे गुगोल पे दंब्ला दे सुपार थेंक्स हरलाय आंनो सुपार थेंक्स हरदो ब्र आंबो देनां हरफिनगोन नोंसोरनो गाबोन थांनोसै देनां थादों नोंसोरनो नङा हरफिनगोन होमबा आङो आं दहाय बुंहरखादो जों गाबोन थांगोन अमितजों जोंना बुंहरखादो आङो ओमफ्राय जोंना अनामिका अनन थेंक इउ स' माच अनामिका थेंक इउ स' माच गामिखौ बावबायनो अके संसारफ्र ओमफ्राय आदा नोंबोलाय मा होगोन
आदा आंनोलाय मा होनदों होगोन ब्र जाग्रोनो होलाय ब्र जाग्रोनोथ' होना जाग्रोनो हो जायाखैनो दाबो सुपार थेंक्स नांगौ बिरादनो ओमफ्राय अनामिकाया अन थेंक इउ स' माच गामिखौ मिथियानो ओमफ्राय संसारा मा होनदों आदा जों फैला होनदारा फैला आदाजों फैफा होनदारा आदाजों फैफानो आदसा राहुला मा होनदों ओमफ्राय मा खबर दानिया खबरखौनो लाथारला ब्र खबरा दंलै बिदिनो ब्र मा बुंनो आरोना खबर सबर सोलाबनो नागिरला बिराद सिख्लाफोर जावजाव फैगासिनो दं नै लोगो बेलेग सिख्लाफोर फैगासिनो जावज्रावनो बिसोरखौ भिडिअसो बानायनांगौमोन सिख्लाफोरखौ ओमफ्राय जोंना सोर दं दे कमेन्ट खालामदो आं एलबि दोननोसैसो भिडिअसो बानायनो सानबाय आं ब्लग जायगाखौ नङाबा गाबोन ब्लग बानायगोन गाबोन ब्लग बानायगोन जायगायाव ओमफ्राय दे सोर दं कमेन्ट खालामना होदो मा जाखो कमेन्टआव थाबथाबाय नामा आंनो नाङाखै सनजित सना नोंनि साननायाल' जाफुंथों खिन्थादों अके थेंक इउ स' माच संसारा मा होनदों जोंनाव फैला आदा सनजय जोंनाव फैला ना मा होनो संसारा होनदों सोरो संसारा फैला माने दा आरो आं नायनायावनो बर'दा जायगाखौबो मिथिया नोंसोरनिखौ नोंबो एड्रेसखौ मोजाङै खोन्थाहरासै मा जायगा ओरैबो फैबासो मोजांसिन नुयोलै नै ओमफ्राय थांबा बारा मोजां नङा नै थांगोन दे सानसे थांगोन अनामिका थेंक इउ स' माच ओमफ्राय राहुला मा होनो जोंना मा बिदों आंनाव नोंनाव सुपार थेंक्स बिदों आङो डलार बिदों डलार राहुल ब्र नोंनाव डलार सुपार थेंक्स बिदों आरो ना सुपार थेंक्स ओमफ्राय आं जि बेस्थ'बो कमेन्ट खालामना अके दे संसारफ्राव अनल'थार दे जेबो नङा अनल'थार ना अनामिका थेंक इउ स' माच ओमफ्राय बांसिनानो आं बेलाय होदों अके र' दे संसार अके ओमफ्राय जोंना अनामिकाया थेंक इउ स' माच र' आदाजों फै दादा नांदारना माने खोथाया अके ओरैहाय एक्सननिया पसन्नाव बाद बाखिया नायस्रांनाव ओमफ्राय बेखौथ' आं मिथिया नोंबो मिथिया खोमासं बे मालानिफ्राय जाखैलाय उइदि होनदोंमोन सं बे आरो माबायाबो मा होनदो एफा मोजां हायाव मानो हाखर साननैसो माबाया मानो फुख्रि जानांगौ दे ब्रेनिया सं बे हार्ड डिस्कसो लाना फैदो सं हार्ड डिस्कखौ लाना फैनायाव बेफोरखौ लाबोफायाखै नामा अनामिका थेंक इउ स' आरो माच लाबोफिखौथ' जों मिथिया बाथ्रायाथ' नायस्राङासो मावगोन नङा होमबा जोंनि मिथिनायाव दरजा सिग्रि दा जोंनि साननाया एसे मा नामनो मा होनगोन अनामिका थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच बाथ्रायानो नङा मिथिया बाथ्राया माने ओरै हायाबा ओइ खोथाया फैयालै अनामिका थेंक इउ स' माच हायाबा होननाय खोथा फैयोबाथाय माने आंबो जोंगोन माबोरै जोङा जानो एथ' खस्थ'नि गेजेरजों मावनानै दिनै जोबनाय बाथ्राया जुदि बिदि हायाबा बे खोथाया फैयाथ' अनामिका मा खालामबाय दङ ओमफ्राय दिनै बांसिन समायना फसनाव नुदों नाम्बार किसन दं नोंनि आदार ना फसनाव ओमफ्राय फसननि नाम्बार दं नोंनाव बेनिफ्राय जोंना र' नाय संसारा आं मादों खालामनायनि आदा दै सनजया आंनि चेनेलखौ साब खालामलायना खालामखानायसो ना खालामाखैथाय नों जोहोलावखौ साब खालामनाय ना माबाखौ संसारखौ ओमफ्राय कमेन्ट खालामदो सोर दङ मा संसार साब खालामनाय ना नोङो मिथियालै
16 मा जालायखो हिलनि माबोरै जाखोनोसै नालाय इबरा नांलाय खमलायानो नोंथाङानो पसन गलाफ्रा मोजां पसन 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 खोनायाखै नामा खोनायाखै ओइ अमित जे सम बुंनाय एक्सना नोंनाव बैयाव नां सोंनाय पसन साबांगान दं नाथाय कमेन्ट गैया माथोंलै ओमफ्राय सन्जय संसारा मा होनदों खालामाखै इयो जल्दि खालामना हो द फन रायलायनो दा खोन्थागोन आङो संसार ओमफ्राय JN भिलेज ब्लगा मा होनदों जायगाया मोजांथार आगै इभिनिं वार्क ओंलै जायगाया नोङो दा एक्सननिखौ दांगोन जायगाफ्रा मोजां नै ओमफ्राय ओरै आरोना ओरै नायनो हागोन बिराद अमितआ अमित मोजां आरो जायगाफ्रा मोजां नै इनो अमितआ इनो जायगायानो होमबा जों गाबोन थांनोसै बै लकेसनाव बेयाव मा होनना बुंगोन JN जोंना अननानै सुपार थेंक्स हरदोब्रा JN भिलेज ओमफ्राय साइली ने क्या बोला अरे वाह दादा सन्जीव साइली सुपार थेंक्स दे दो यार प्लिज साइली ओमफ्राय राहुला मा होनो दे लोगो जानो खिन्थादो आंजोंबो होदों जागोन दे एवरीवन गाइस देखो राहुल के साथ फ्रेंड हो जाओ कौन नया है राहुल के साथ राहुल सुपर थैंक्स हरदोब्रा गूगल पे दंबा डॉलर हरदो प्लीज साइली ने बोला कांग्रेचुलेशन मोरा संजीत साइली कांग्रेचुलेशन नहीं है डॉलर दे दो डॉलर मुझे सुपर थैंक्स दे दो प्लीज मैं भी आपको बैग दे देगा भी देगा ना मैं भी बैग आपको दे देगा कांग्रेचुलेशन बोला है इखो ओरैनो बुंबानो जायो जे अमित जे सुपर थैंक्स किया है दादा संजीत मोरा साइली तू जानने से भी उल्टा बोलता है रे दे दो डॉलर दे दो साइली बे बाथ्राखौ बुंनो हायो ओमफ्राय मिस्टार वाइटिया मा होनो लाइक डान थेंक इउ सो माच ब्र मस्ट वेलकाम आंनि एलबि स्ट्रिमा बरायना लाबाय वाइटि ब्र साइली ने बोला पैसा नहीं है मोरा संजीत साइली तेरा हस्बैंड फौजी का काम कर फौजी का जॉब करता है और पैसा नहीं है बोला है तू मोरा साइली तू मोरा है रे साइली इसलिए तू अभी तक मोरा नहीं है तू मोरा है पैसा नहीं है क्यों नहीं है पैसा वाइटिया मा बुंखो गुड मर्निं ब्र दा बुंदों ना गुड मर्निं वाइटि ब्र नै प्लेसआ गुड मर्निं अनामिका मा होनदों साइली सिस्टर है कैसे हो साइली सिस्टर आप कैसे है आपको पूछ रहा है अनामिका ने और मरमी साबधान नाम जोंना मरमी साबधान मिस्टार वाइटि ब्रादारा ओमफ्राय JN भिलेजआ मा होनो बिउटिफुल प्लेस लाइक डान थेंक इउ सो माच लाइक डान दिनैक्लि गोदानानो जालायबायनो अनामिका मा होनदों साइली सिस्टर संजीत को सपोर्ट करो ना बोल रहा साइली ने बोला है गाबोन थांगोन साइली ने बोला है मेरा चैनल मोनो होगा तो तू देना मुझे पैसा दादा संजय साइली तेरे को ना 0% भी सपोर्ट नहीं करेगा मैं जो बंदा मुझे सपोर्ट करेगा ना मैं इसको सपोर्ट करेगा मैं डायरेक्ट बोलता हूँ और मतलब जो मुझे सपोर्ट करेगा मैं तो सपोर्ट करना ही पड़ेगा ऐसा है ना साइली इसके बाद प्लीज सिस्टर संजीत को सपोर्ट करो बोल रहा है देखो अनामिका ने इतना आपको रिक्वेस्ट कर रहा है और इसको साइली ने बोला ठीक हो अनामिका बोल रहा है माने एक्सननिखौ बै बेलेग सासेया माने एक्सननिखौ बै बेलेग सासेया मावोनो बैखौथ' जों मिथिया गतिके सासेयानो मावोबा बे ब्रेनिया मावग्रोथों ओरैहाय आरो जोंनिया साइली ने बोला तू मोरा संजय बोला साइली तू मोरा है साइली सच में तू मोरा है
साइलिस मरा फैसा संसारा मा नामदों आदा अन थेंक इउ सो माच संसारा फैसा गैया दादा सनजि साइलि नोंनालाय मालाथोब्रा साइलि लबियालाय ओमफ्राय जोंना वाइटिया मादों आंखौलाय सापर्ट खालामा नामा साइलिनो साइलिया एकदम ओरैबायदि लबिया मिथियोना बिराद सालुथ' साइलिया फैसा जाग्रासो मिथिबायना लोगोफोर फैसा जाग्रासो साइलिया डेन्जार इयो नाम्बारबोथ' हरखाया इयो फन नाम्बारबो हरखाया देनजा बुरजा जादोंलै नै माया लोगोफोर देनजा बुरजा जादों आरोना माया केमेरायासो मोजां नङा आंना ओमफ्राय मा नामदों साइलि सिस्टार मे बि 600 ना 1000 दिया आप भी भेजो प्लीज बोल रहे हैं हाँ साइली देखो अनामिका ने कितना दिया मुझे और साइली ने बोला तू मोरा है तू साइली तू मोरा है ना इसलिए तो त्रिपुरा में ज़्यादा बारिश आ रहा है ज़्यादा मौसम आ रहा है मौसम भी इतना गर्म हो रहा है साइली तू अच्छा नहीं ना तू गुलू गुलू है इसलिए तो बारिश भी ज़्यादा मौसम भी ज़्यादा मतलब टाइम से जैसा बारिश आना था ऐसा बारिश नहीं आता है आजकल ज़्यादा बारिश आता है क्योंकि आपकी वजह से ऐसा हो रहा है सब कुछ साइली की वजह से साइली तू जल्दी मरो साइली बेनिफ्राय साइलि मरा नाम्बार ना जोंना वाइटिया ओमफ्राय अनामिका होनदों सरि मे बि 600 दिया साइलि बोला 600 दिया है साइलि अनामिका ने ओमफ्राय साइलि ने बोला है नों हरलै आनु फैसा दादा सन्जि बोल रहा है साइलिया लबियाखालै एखानो लोगोफोर जोङो ना बर'जों बर' अनलायलायनांगौ मिथिबाय साइलिखौ नाय गुबुन हारिनि मानसिया माबायदि ओंखायनो ना बर'जों बर' अनलायलायनांगौ बर'जों बर' खौसे जानांगौ डाइरेक्ट खोथाखा आरोना बेनिफ्राय नों ओमफ्राय जोंना माने टु मरा गुलु गुलु होनबाय वाइटिया अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय फसनावसो होनबा ओमफ्राय साइली ज्वाइनिंग मी प्लीज बोला वाइटी ने और इसके बाद साइली ने बोला क्या बोला तूने मुझे मोरा संजी बोल रहा है और राहुल आमादों दे ब्लू हो दो लोगो जानो नांदो दे ओके आं ब्लू होना होबाय दे ओमफ्राय अनामिका अन थैंक यू सो मच हिंदी में बोलो मोरा संजी बोल रहा है साइली ने मोरा ने वाइटी आंदो साइली के हंस रहा है संसारा मादों एमाव गु आमाव गोमोन हमदों एम्फौ गोमोन हमदों आं दादा आदसा अके वाइटि अन थेंक इउ सो माच वाइटि अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच वाइटि अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच वाइटि दादा संजीत या फाटा सुपर थैंक्स क्या है बोल रहा है अन थैंक यू सो मच अन थैंक यू सो मच वाइटि अन वाइटि अन थैंक यू सो मच वाइटि अन थानायनि थाखाय थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच बोलो ना संजय मोरा साइली मोरा तुम मोरा है जानने से भी प्लीज अनामिका अन थैंक यू सो मच आंना ओंखि फैयाखै माथो रावबो गैयालै मा बुंनो आरोना
बेनिफ्राय जोंना अनन थेंक इउ सो माच वाइटि अनन अनामिका अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच वाइटि अनन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच बुंलायनो नाङा नङा होमबा थेंक इउ सो माच अन थानो थाखाय थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच आं दोननोसै दांलै लोगोफोर माथो रावबो सापर्ट खालामग्रा गैला अनामिकायालाय मोनायाव एलबि होग्रायालाय मा जाखो एलबि होना होआ अनामिका मोनायाव अनामिका मोनायाव एलबि होग्राया मा जाखो नोंना होदो ओमफ्राय थेंक इउ सो माच आं दोननोसै दां होमबालाय लोगोफोर ना मा बुङो माथो 7 जन दङ कमेन्टआनो जोंना वाइटिजों ओमफ्राय अनामिकाल' जाबाय सानैल' जाबाय माथो कमेन्टआनो जोंना वाइटिया मा बुंखो मरमि बाजै ओंखि आंहा रजे ददेरेखौसो गोसो थोयो नामदारना ओमफ्राय अनामिकाया मा होनदों आं होआहाय नामदारना हासबेन्डजों होनांगौब्रा हासबेन्डजों होनांगौ ओमफ्राय संसारा मा होनदों आदा मोनाबाय थांदो नङा होनदोंना थाङा नोलाय न'आव थाङा जोंना ओमफ्राय डि एन ओंखि बहा दङ ओंखि नामदा डि एनआ गैया फैयाखै माथो वाइटिफ्राव डि एन फैथ'वाखै माबाफोर मावदों खोमा ओमफ्राय अनामिकाया मा बुंखो ओइ फाफि सुनि बुथिया होनना बुंबाय जोंना अनामिकाया उदै सादोंलै लोगोफोर उदै सादोंलै दोननोसैसो खोमा आङो ओमफ्राय दोना नामदाना संसारा ओमफ्राय जोंना दोना दादा नामदाना अके थेंक इउ सो माच माथो एसे थान्दामोन गरम बारानो फैलायसै माथो एकदम आं बुंगोन आरो नोंनिखौनो आसा खालामना जों नेबाय बेखिनि दे जागोन दे खिन्थु फैसानि लाइन नांनानै दं बिदिनो जारियो बे फैसानि लाइन नांदोंबाबो सोरबा बिग्रोदोंबाबो जोंनिखौ हरग्रो होनना बुंदों बेसन जागोन दे होनना ओमफ्राय बुंदों आरो डि एन रजेना चार्ज गैया ब्र' आदसा चार्ज गैया आरोना अके ओमफ्राय अनामिकाया मा होनदों सानैजों होनो मैसो फेसेल बियो आं नोंजों होआलै हासबेन्डजों बुजालाबायनो नोंना मालाय हासबेन्डआ जिउ अनो नोंखौ इसके बाद इसाक आगेया हेलौ नोंबा खबर भारानि फिथा आला फिट आता बलराय इसाक मसुलकाम संसारा मादो आदा खेरेंख नामदोरा आदा खेरेंख नामा संसारा मादो आदा खेरेंख ना मिनिबाय आरोना खेरेंख नङालै आङो फाग्ला खेरेंख जालाबाय नामा बेनिफ्राय ददे रेना एमबि जोब्बायना आदसा एमबि जोब्बाय आरोना ददे रेना अके एमबि जोब्बाय आरोना आंनाबो गैला एमबि जोब्बाय लोगोफोर आंना एमबि जोब्बाय आरोना ओमफ्राय अनलि 50 एमबिल' दङ जोबखाबाय होनजायो दयनो 100% जोबदों ओमफ्राय नै टावार खाथि नालाय नै टावार नुदोंना बै बै खुन्थानि गोजौ गाहायाव टावार दं आरोना बे टावारा नाङो आरोना नङाब्ला आंनाबो गैला टावारनि थाखायसो दं आरोना ओमफ्राय मरमि ओंखि सना होनना बुंदों बिदिसो नों मैसो नामदों आरोना ओमफ्राय इसाक ने बोला हे निनि खाव बाय आइनि खावले इखौ फरायलाय निनिखौ फरायलाय निनिखाव बाय आइनिखौ ले सबाय ब्ले ओके और मिस्टर वाइटी हेलो और कोई नहीं है क्या सब चला गया अरे यार सिर्फ मिस्टर वाइटी अकेला है और कोई नहीं है यार
अरे सब लोग आ जाओ। हाँ आ गया संसारनी। हाँ क्या लिखा है संसार राइट आं दोननायसो दोननायसो। खिरेंखवा। ओके ओके मतलब क्या है पता नहीं हमको। अरे मिस्टर वाइटी की बहुत बहुत थैंक यू। बहुत बहुत कोटि कोटि प्रणाम है यार आपको। और कोई नहीं है सिर्फ ये अकेला है। वाह फैंटास्टिक फ्रेंड। अनामिका मानैनि खिरेंखो मैसो केरेंको मैसो मेरे को फोन आया है। खिरेंखो मैसो मैसो अबो अ नंखार नांखो ईसाने बोला आइनिको मैसिया ईसाक हेलो ईसाक हिंदी से बोलो मुझे फोन हरदोंमोन। मुझे आप त्रिपुरा भाषा नहीं आता है खारजोबनाय सानैबो। हिंदी से बोलो वाइटी अन थैंक यू सो मच अनामिका अन थैंक यू सो मच वाइटी अनामिका अन मे उनखि सना नोंनो आंनि माबाया जिउ ब्रेना खारदोंमोन ना नोंखौ नुब्ला थैंक यू सो मच नोंनो वाइटी अनामिका जायखिजाया थैंक यू सो जोब्बाय मच होननानै आंनिया जोब्बाय अन होननानै थानायनि थाखाय ओमफ्राय फसलनि बाथ्रा खिथाहराखै ने बे जियानो जा गाव बुंहरदो आरो बेफोरखो रागा रागि जालायनानै माबा गैला अमितखौ बुंहर गाबोन थांदो। दोनथ'दो गाबोन फै मैसो हारिनि जैसो नामा माथो ओमफ्राय मरमिनि कमेन्ट बादिनि सानैजों कमेन्ट बादिनो बानायनि फसलनाव होननानै अनामिका आंबो मिथियाखैमोन अना मैसो खि जानाय नांबाय इसिग्राब्ला नायस्रावना अ नायबाय सानदो नायस्रावाबो निनि लांजोब्बाय होननानै निनि सानदोंमोन फारा आं होनना बुंदों। सिंग्रा दे आमांनो ओमफ्राय ब्रेनिया वाइटि खिथाहरदो अन खोमाथ' थेंक यू सो अमितनो मच बुंदों ओमफ्राय वाइटि इखो अन मिथिया थेंक यू सो खिथाहरदो मच ना मादो थेंक यू जायखिजाया सो मच दासो मिथिदो होनना बुंदों सोंलाय होनना बुंदों। वाइटि अन थेंक यू सो मच नोंजों बेनिफ्राय हाया बलेनाव हाया फन नामा हरदोंमोन हयथ' मा बुथियानो नोंजों दिनै सानसे हायो फन नामा खालामाखै बुथिया होनदोंमोन आंनाव नांदों ना बाइक बिहराखै नोंसोर होनना बुंदों। ओमफ्राय आं होनदो बाइक बिहराखै माने अमितआ बिहराखै अमितआ आंनावसो सोंहरदों बे बलेननि बाइकखौ खबर ला होननानै आं खबर लादो फिसालानावसो लादों थेंक यू सो मच अन आं थानाय थेंक इउ बलेनाव लायाखै मानो होनबा फिसालासो थांदोंथ' बाइकखौ लानानै पानबारियाव बलेना न' दं बेखायनो आं फिसालाखौसो खालामदों। फिसालाखौ खालामनानै फिसालाया फैयाखै सानसुफुनि जायै लोङैसो फैगोननो होनना बुंनायखाय आं अमितखौ बुंदो गाबोन फुङाव थांगोन होनना थेंक इउ सो बुंहरखादोंमोन। मच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो मच दे जियानो अन जा थानायनि थाखाय थेंक इउ सो मच गाबोन फुङाव थेंक इउ सो फैदो मच होनबालाय मरमि ओंखि खालामनोसै दे हागोन होनना सेप्तेम्बराव बुंदों आरो ना प्रिमियार श' हागोननो खालामनायनि माबा लादो जाहैदों। जेसेबांनो जोंहा आदा प्रिमियार श'खौ खालामनो हायो करंखि एसेबां जोंनिबो मोजां। होनना बुंदों आरो ना जोंनावसो बांसिना बाखि अनामिका अनन सारा अनन वाइटि अनन थेंक इउ सो मच अन थानायनि थाखाय अन थेंक इउ सो मच अन वाइटि अन वाइटि हेल' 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 है अमित माबोरै जागोनलै बिदिबालाय बैफोरबायदिब्रा मोनसे खोथाया हानायमानि थाब खालामब्रा नों मानो बुजिया बास बेफोरबायदि नोंग्लि आंनावबो फुङावनो फन हरदो इयो मिथिबाय होमबा बिसना न'आव मिथियाखैनो आङो पावार अफ खालामना होबाय थादों पावार अफ खालामबाय थादों हमाखै आं इसिक ने क्या बोला इसिक मुझे हिंदी आप लोग का भाषा माने हिंदी बोलो अनामिका अन वाइटी अन थैंक यू सो मच अन थैंक यू सो मच अन थैंक यू सो मच अन वाइटी अन मा ओंख्रि जाखो आगै सनामोन वाइटी आगै सना होनना बुंलाबायनाय अन थैंक यू सो मच अन लानायनि थाखाय थैंक यू सो मच मोनाबायलै नै सिनेलानो नै जायगायाव सिनेला ओमफ्राय वाइटी अन बाय बाय मिस्टेक एंड डिलेट ओके आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ इसाक मैं आसाम से हूँ और आप बताओ आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ इसाक और आप बताओ कहाँ से इसाक मुझे सपोर्ट करो
अनामिका आंनि भिडिअ नायना होब्रा अनामिका भिडिअ नायना हो आंनि निउ भिडिअआनो जा पुराना भिडिअआनो जा नायना होदो दे प्लिज ओमफ्राय अनामिका अन थेंक इउ सो माच वाइटिया मा होनदों अन थेंक इउ सो माच अन रेनिकलि एवरीवन गाइस वाइटि अन त्रिपुरा से हो नहीं मैं त्रिपुरा आप त्रिपुरा से अच्छा मैं आसाम से हूँ आसाम से हूँ बेनिफ्राय वाइटि अन थेंक यू सो माच अन रेनिकलि थेंक यू सो माच अन थेंक यू सो माच अन रेनिकलि थेंक यू सो माच थेंक यू सो माच थेंक यू सो माच अन रेनिकलि थेंक यू सो माच न'आव थांदो सना न'आव थांगासिनो दङ न'आव थांगासिनो दङ न'आव थांगासिनो आरो ना वाइटि अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय अन सरि होनदों सरि होनदों वाइटिया अनामिका अन सरि होनदों और मैं त्रिपुरा से अच्छा गुड त्रिपुरा तो बहुत अच्छा प्लेस है मैं भी त्रिपुरा घूमने जाएगा बाद में आपसे मिलने जाएगा रे इसाक मैं आपसे बाद में मिलने जाएगा अनामिका अन थैंक यू सो मच अन थाने थाखाय थैंक यू सो मच सोना है आपकी अच्छा ओके थैंक यू सो मच अनामिका अन वाइटि सरि अन वाइटि सरि अन थैंक यू सो मच जोंना आदा उम्मा बाय दै सन्जय आदा सनजित जिउ आंनि ओके थैंक यू सो मच ओके संसार ओके वाइटि अन अनामिका अन थैंक यू सो मच अन थैंक यू सो मच वाइटि अन थैंक यू रोजा साबायखर वाइटि रोजा साबायखर थैंक यू सो मच अनहरबाय थानायनि थाखाय थैंक यू सो मच वाइटि अन थैंक यू सो मच आप बोडो है क्या हाँ मैं बोडो ही हूँ अनामिका मा नाम होनदों मरमी इस बेस्ट बुथिया नाम दारना दे आं ओंखारथ'नोसै ब्र अके वाइटि थेंक यू सो मच वाइटि ब्र थेंक यू सो मच दे सापर्ट खालामफैनायनि थाखाय आंनि एलबिआव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक यू सो मच वाइटि ओमफ्राय जोंना मरमी खिना मिनिबाय अनामिकाया अन थेंक यू बाय अल फ्रेंड ओके मालिका सासे जानांगौलै सासे दाबा सानैल' जानांगौ जुलाइ सेप्टेम्बराव शादी हो गया क्या नहीं मैं शादी नहीं हुआ है इसाक में शादी नहीं हुआ है बाय मरमी माइनाव सना जिउ नाम दारना अनामिका अन थैंक यू सो मच थैंक यू सो मच ओमफ्राय अनामिकाया मा होनना बुंदों अन थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय अन थैंक यू सो मच ओमफ्राय जोंना संसार दैमाया मा बुंखों थांदोलै मोनाबाय थांगासिनो नै न'आव थांगासिनो दङ दोननोसै दां होनबालाय ना लोगोफोर नेट नांलालै गैला 4G जाबाय 5G गैला नेट 4G जाबाय नेटआ मोले अनामिकाया अनमोन आरोना थैंक यू सो मच एभ्रिवान गाइस आंनि एलबिआव फैनानै गासिबो सापर्ट खालामफैनायनि थाखाय रोजा साबायखर गासिबो वाइटि ब्र थैंक यू सो मच संसार थैंक यू सो मच अनामिका थैंक यू सो मच एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए आप सभी को थैंक यू सो मच और फिर मिलेगा कल सुबह मिलेगा मेरा आप सभी से और वापस एलबी में आएगा और सभी को अभी थैंक यू सो मच